हेलो फ्रेंड्स नोंथांमोननि थाखाय आं मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबाय गुड न्यूज जायफोरा रेलवेनि जबखौ जितु एप्लाइ खालामदोंमोन माने रेलवेनि जितु साख्रि बेथ' आरो आगोलावनो फैदोंमोन आई थिंक 2019 बा 2018 सोआवनो फैदोंमोन रेलवेनि एनटिपिसिनि फैदोंमोन ओमफ्राय रेलवेनि ग्रुप डी नि फैदोंमोन एनटिपिसियावथ' 35,000 35,000निख्रुइ बांसिन भेकेन्सि दंमोन बेवहाय लिरनाय बायदिब्ला 35,280 लिरदों नै बेवहाय नायनो हायो ओमफ्राय जितु आरआरबी रेलवेनि ग्रुप डी नियावथ' 1 लाखनिख्रुइ बांसिन दंमोन 1,03,769 भेकेन्सि दंमोन ओमफ्राय गुबुन मोनसेखौ होदों नै 1,660 बेयो आइसोलेटेड एन्ड मिनिस्टेरियेल केटेगरिनि होनना बुंदों स' टटेल जों मोनथाम केटेगरिनिखौ दाजाबजोबा 1,40,000निख्रुइ बांसिन भेकेन्सिस जायो स' जायफ्रा एप्लाइ खालामगोन नोंथांमोननि थाखाय मोनसे नटिस फैदों नै एग्जामनि 15 डिसेम्बरनिफ्राय बिथांमोना एग्जामखौ कन्डाक्ट खालामगोन होनना बुंदों स' एप्लाइ खालामदोंब्ला जितु प्रिपेरेसन बेखौ कन्टिनिउ खालामबाय थायोब्लानो जाबाय बा जायफ्रा खालामाखै बेखौ स्टार्ट खालामब्लानो जाबाय रेलवेनिया बारा माने इजि नङा दे बेवहाय नेगेटिभ मार्कबो थायो आं खनसे जितु एग्जाम आरो बे रेलवेनिनो माने ग्रुप डी निखौनो आं खनसे होदोंमोन शिलंआव थांनानै होनांगौ जादोंमोन स' बेवहाय नेगेटिभ मार्कबो थायोमोन स' बेखायनो जायफोरा माने प्रिपेरेसन खालामबाय थादों नोंथांमोनाथ' कन्टिनिउ खालामखायोब्लानो जाबाय एसे गोरायैनो एसे हार्डै माने ओमफ्राय आरो जायफोरा प्रिपेरेसन खालामाखै नोंथांमोना दानिफ्रायनो स्टार्ट खालाम नङाब्ला एग्जामखौ पास खालामनाया एसेबां इजि नङा दे मानो होनब्ला नेगेटिभ मार्क थायो ओमफ्राय आरो बेफोरबायदि नोंथांमोननो क्लियार खालामना होबाय आं स' जायफ्रा एप्लाइ खालामदोंमोन नोंथांमोननो जितु 15 डिसेम्बरनिफ्राय स्टार्ट जागोन बेखायनो कन्टिनिउ खालामबाय थायोब्लानो जाबाय बेवहाय क्लियारलि लिरना होदों रेलवे नाउ proposes to commence fast test online computer based test from 15 December 2020 and necessary action has been initiated in this regard स' दासिमनि थाखाय बेखिनियानो आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायना मोजां मोनबाय जुदि भिडिअखौ नायना मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो हायोब्ला लोगोफोरनो शेयार खालामबानो जाबाय आरो चेनेलाव गोदानब्ला अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लायोब्लानो जाबाय थेंक इउ फर वाचिं